নীতিবোৰ মানে জীয়াই ৰাখিব পাৰিম ঠিক তেনেকুৱা আমি আমাৰ যেতিয়া আঞ্চলিক কমিটি গঠন কৰা হ'ল এদিন দিগন্ত দৈমাৰীয়ে আৰু আমাৰ ইয়াৰে আঞ্চলিক কমিটি ডিমৰীয়া আঞ্চলিক কমিটিৰ বিষয়ববীয়া गोदानै दाफुंनाय UBPF आफादनि मोनसे गोग्गाथाव आरो बाखनायथाव हाबाफारि बर' राव रायज्लायनो रोङै बर' सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनो थांखि लादों खौसेथि बर' सुबुं गौथुमा बर' राव रोङैफोरखौ बर' राव फोरोंनो थाखाय दिनै कामरुप मेट्र' जिल्ला थामहिनबा गुवाहाटीआव बर' राव सोलोंनाय थावनि बेखेवदों बर' रावखौ बुहुमाव गेरेमसा महरै फोथांना लाखिनांगौनि नोजोरजों गुवाहाटीआव थानाय बर' राव रायज्लायनो लिरनो रोङै सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनाय आरो बर'नि राव हारिमु थुनलाइखौ हमथानानै लाखिनायनि थांखिजों दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादा कामरुप मेट्र' जिल्लानि सनापुर डिमरिया ओनसोलनि बिजेनिआव बर' राव सोलोंनायनि थावनि बेखेवनाय जादों खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला बे ओनसोलनि गोबां सुबुंफोरा बर' राव रोङा एबा रायज्लायनो रोङा बेनिखायनो बिथांमोनखौ बर' राव फोरोंनाय थांखिजों दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुम थामहिनबा UBPFनि बानजायनायाव बर' राव सोलोंनाय थावनि बेखेवनाय जायो दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो कामरुप मेट्र' जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि गलाब बर' बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं गौथुम UBPFनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोना लोगोसे कामरुप मेट्र' जिल्ला UBPFनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै मावथि सोद्रोमा लोगोसे कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गासै दख'रा आफाद आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो बे हाबाफारिखौ लानाय जोंहा गोबां गोलाव थांखि दङ जोङो बे जों आफाद दानायनि उनाव जा जों बर' गामिफ्राव गिदिंबाय गुवाहाटीयानो जा BKWCनि गुबुन गुबुन बर' गामिफ्राव जों बेरायनानै नुनो मोनबाय जे खायसे खायसे बर'फ्रा जोंहा बर' रोङा बिथांमोननि सिगाङाव सेराव थांनानै जों बुङोब्ला बिथांमोना जोंखौ लाजियो जों बर' रोङा जों बर'ब्लाबो बर' रोङा बिब्दि होननानै गोबां खोथा बुंनायखाय जोङो गिबियाव जों सानबाय जे बर'फोरखौ जों खौसे खालामनोब्ला जोङो जोंनि राव हारिमु कालचार गासैखौबो जोङो फोरोंनांगोन बे बेलायाव जों सानबाय जे बर' रोङि जाफोर बर'फोर दङ जों बिथांमोनखौ जों बर' राव फोरोंनांगोन आरो बे फोरोंनायनि उनावसो बिथांमोना जों एसे एडजास्ट जागोन आरो जोंनि हारिमुखौ बिथांमोना बोजबना लानायाव एसे सहज जागोन आरो बेफोरबायदि जों सानखांथि साननानै जों दिनै गुवाहाटी कामरुप मेट्र'नि मोनसे जायगा जेराव बर'फ्रा बर' रोङा बे जायगायानो जाबाय डिमरिया आঞ্চलिक कमिटि बे आঞ্চलिक कमिटिनि आन्दाराव टटेल माने 42टासो भिलेज दङ बे भिलेजफोरनि फ्राय गामिफ्रा माने 10टासो गामि बर' रोंगौ किन्तु 30सो गामिफ्रा बर' रोङा दा बे गामिफ्राव जोङो बर' फोरोंनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जों जागायजेनबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंनो सानदों जाय बर'फ्रा गावनि रावखौ बावगारलांबाय बे बावगारलांनाय बर'फ्रा जोंनि बे पदक्षेपजों जोंनि बे आगानजों बयबो बर' राव सोलोंलांनो हागोन आरो जों फोरोंलांगोन होननानै जों आसा थिनानै जोंनि बे दिनैनि बे हाबाफारिखौ जों जागायजेनदों बेयो UBPF आफादा बे गुवाहाटी नोगोरमानि डिमरिया ओनसोलाव बिजनि गामियाव बर' रावखौ सोलोंनायनि जि बादा बेखेवनाय जादों बे बादा बेखेवनाय हाबाफारिया थारैनो गोग्गाथावना आरो रंजाथावना आरो बरायथावना मानो होनबा दिनैसिमहालागै बर' रोङै ओनसोलाव बर' फोरोंनाय हाबाफारिखौ जोङो गुबुन आफादफोरखौ बेफोरबायदि हाबाफारि लानाय नुवाखै बे बिथिङाव नायोब्ला बे आफादानो गिबिसिन हिसाबै गुवाहाटी नोगोरमानि डिमरिया बिजनि गामियाव गिबि खेबनि थाखाय बे बर' रावखौ सोलोंनायनि हाबाफारि लादों बेयो जोंनि थाखाय गोग्गाथावना आरो बरायथावना बेनि थाखाय आङो गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोननिसिम साबायखर जासिदों बिथांमोननि बे हाबाफारिया जाहाथे गुबुन जायगायावबो बेफोरबायदि हाबाफारि लानायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि बर' राव रोङै ओनसोलफोराव बर' माहारिखौ बा बर' सुबुंफोरखौ बर' रावखौ सोलोंनायाव आरो फोरोंनायाव मोनसे
गोजौ लामा दिन्थिगोन आरो बर' हारिखौ दावगालांनायाव बे हेफाजाब होगोन। बेनिखायनो आं फिन खनसेबाव बे आफादखौ जों जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि हाबाफारिखौ इयुनावबो गुबुन गुबुन जायगायाव बेफोरबायदि जागायथों। बाथ्राया जाबायबा जिहेतु जोंहा बिजाब दासान्दि LP स्कुलाव जों मोनो जों LP स्कुलाव बिदि फोरोंनायनि हाबाफारिया जोङो दोङो खिन्थु बेफोरबायदि ओनसोलाव जिहेतु जोङो ग्रामाटिकेलि जों थांनो हाया रावखान्थिजों जोङो थांनाया एसे उसुबिदा जायो मानो होनबा जों रावखान्थिजों फोरोंनो थाङोबा गोबाव सम नांगोन जोङो सरासनस्रा जोंनि गेजेराव भाषाखौ फोरोंनो सोलोंहोनो थाखाय जोङो जों जिखिनि बिजाब मोनो जोङो बायनानै जोङो लाबोनांगोन आरो जों बेखौ बिनि दारैनो जोङो फोरोंनांगोन। जों दा एनुवेल पाब्लिकेसन दङ किताब समले दङ बेफोरबायदि बिजाब गलाफोराव जोङो बर' भाषा सोलोंनायनि बा बर' राव सोलोंनायनि गोबां माखासे माने मोजां मोजां बिजाबफोर ओंखारदों बेखौ बायनानै सोलोंनो हायो आरो बेफोरबायदि आरो बर' राव सोलोंनायनि गोरलै सुबिदा जाबाय मा जों जिहेतु गुवाहाटि ओनसोलाव बर' रावखौ रायलायनाय जाया बा बुंनाय जाया जोङो सासे गोरों मानसि गोरों जेने बे असमियावबो गोरों जानांगोन बे बर'आवबो गोरों जानांगोन असमियानि बेखौ बुंबा बर' मा बुजायो बे बर' बेखौ बुंबा आसामिसाव मा बुजायनाय जायो बेखौ बियो फोरोंनो हानांगोन अब्ला बियो फोरोंनो गोरलै जागोन आरो जायफोरनाखि सोलोंनो फैगोन बियो गोरलैयैनो सोलोंनो हागोन। जों बेखौ गोरलै हिसाबै सोलोंनो थाङोब्ला जोङो सोमोन्दोनिफ्राय लानानै बेसाद जिब जुनारनि मुंफोरखौ जोङो फार्स्ट सोलोंग्रोना लानायनि उनाव जोङो सोदोब दानाय रावखान्थिनि बाथ्रा जों फारि फारि जों सोलोंलांनो हायो आरो बेबायदि सोलोंबा जोङो बर' रावखौ सोलोंनो बांसिन गोरलैसिन जागोन जिहेथु दाबायदि समाव जोङो बेबायदि गामि ओनसोलाव जोङो बर' राव रोङि मानसिखौ बर' फोरोंनो ओंखारदों जे जोङो सब समय स्कुल बा जोङो ग्रामाटिकेलनि बाथ्राखौ बुंबाय थाबा जोंहा जानाय नङा जोङो सरासनस्रा जों रायलायनो जोङो सोलोंनांगोन बा जोङो रायलायनो जों फोरोंनांगोन अब्लासो जोंहा बे हाबाफारिया माने दावगालांनो हागोन बेबायदि आरो